Pinaknat ni Manglis sang nai tongo. Pina nanal dati eres makhinai hai ka coba kotor coli nei pina nanal dati eres makhinai hai ka coba kotor coli nei you want justice You want justice? You want justice? Nagus Rosa Monto, hi. Nagus Rosa Monto, hi. Pinagan mo tadi dati eres makanya. Hai ke coba toli nei. Nagus Rosa Monto, hi. Nagus Rosa Monto, husiar. Pinagmot pare eres makanya. Pinagmot hai. Pinagmot tadi eres makanya. Nagus Rosa Monto, hai. Nagus Rosa Monto, hai. Pinagmot hai. Pinagmot hai. Nagus Rosa Monto, hai. Pinagmot hai. Nagus Rosa Monto, husiar. Nagus Rosa Monto, hai. Pinagmot tadi eres makanya. Li hatiwo जों पिनांगातनि कायामायानो सकमानि ककुंखा जों बिश्वजित देबबर्मा न जे बुथारनाय आस्ते जनानि बिसिङाव पिनाकनाथ नुखा आ बुथारतिनि कमान्डार एवं बिनि थैखांबायनो चिनि ताखक बिश्वजित न बुथार जागो आबनि बागैनो दाक्ति जों अ पिनाकनाथनि थैखांबाय जे बुथारनाय रनो रमानि अमनो जों एरेस्ट खालामनायनि बागै जों गभर्नमेन्टनि थानि कयो आं बे कायसे कयो माननीय मुख्यमंत्री ब दाक्ति खाय बिश्वजितनि नुखुंगो थांगै कग्रिनानि उठोन जे जे बुथारनाय रनो रमै रायजाति खाय बरनो शास्ति रिनानि बागै ताई जे गभर्नमेन्टनि जे रायजाति खायै ताई कम्पेनसेसन मिनिमाम बनो 1 कोटी रां रिवै ताई बिनि नुखुंनि बरनो चाकरि रिनानि बागै आं कयजाओ तामनि हिनगाखाय ताबुकसो पर्यन्त किन्तु गभर्नमेन्ट कयाखो जों जे महाराजा जे आल्टिमेटाम निमानि अमतिनि पाइथांनि साल बसकांगो चिनि चबा चलिनाय जे चबा कन्टिन्यू अंगाखाय गभर्नमेन्ट जुदि आबनो साबै नारगै माय अंगाखाय आबो चिनि दोष करै आबो गभर्नमेन्ट नंनाय जारा 144 जारा सबाई रायजा खायनाय से नागरिक सुरक्षा मंचनि नेता से मिजु कन्भेन्सननि नेता बरनब दाक्ति खाय रमनानि उठोन आबो जों कयो ताई अ दुइटा मथानो बेआइनि घोषणा रिनानि बागैबो जों गभर्नमेन्टनि थानि कयमुनारगौ तामनि हिंबा जों अ ब्रुटालिटि लिंनो जों कोनखाय बसिनाय निया जों जास्टिस नायो रायजातयै जों पिसफुलि जों जेकुनु मुभमेन्ट खालायनाय जों पिसफुलि नो डेमोक्रेटिक मुभमेन्टनि बिसिंथि जों जास्टिस सानै दङ डेमोक्रेटिक मुभमेन्ट नि बिसिंथिनो जुदि रिया हिंगाखाय जों आइनि रायजातैबो जों अमनि जास्टिस साननाय अपनी बागैनो बसकांनि चबा कतर जाहाथे तिप्रा मथानो नखरियानि बागै गभर्नमेन्टनि थानि जों कगनारिनानि नायो नरक दाक्ति खाय अ कयेक दिननि बिसिंगनो अ पिनाकनाथ नो कारै ते बाकिनो दाक्ति खाय रमपायदि अ देबुमाला कारनो रममाबाय अ मन आन्दोलन कासमानि जे कुशल नामानि मबाय कोन उंलाक जों नायो पिनाकनाथ नो दाक्ति खाय रमै रायजाति खायै बनो फासि दिनानि बागै जों नारगौ आबनि बागैनो त्रिपुरा मथा तिनि सारा त्रिपुरा राज्य ताबुक जों जिनि उनको
सभा चलिदों बस्कां सालाबो चलिनाय जतन हामनाय